मा नोंथांनि बैसोआबो 25 निफ्राय 34 बोसोर बैसोनि गेजेराव नामा? मा नोंथांनि आथोन गेलेनाय खामानियाव माबाफोर प्रब्लेम्सफोर जादों नामा? नाथाय नोंथाङा बे बाथ्रानि सायाव गुबुनफोरजों रायज्लायनो लाजियो नङाना? 25 निफ्राय 34 बोसोर बैसोआ जिउनि ओरैबायदि सम जाय माबा मोनसे मावनो नाजानाय गोसो थोनाय सिख्ला आरो इयुनखौ लानानै खारथिंनो गोनांथि जाबाय थायो। नाथाय नोंथाङा मिथिगौना बे समावबो आथोन गेलेनायनि सायाव प्रब्लेम्स टेनसन्सफोरा एकदम कमन एबा गोबां जायो हौवा आरो हिनजावफोरनियावबो। फै लोगोफोरजोंबो मिथिना लादिनि मा प्रब्लेम्सआव गोलैनो गोनां जानो हागौ। जेरैबायदि हौवाफोरनियाव थाबैनो गगारनाय, आथोना थेंगायनो हायि जानाय आरो आथोन गेलेनो लुबैनाया खमिनाय, आरो आइजोफोरनियाव जो आथोना गोरान जानाय, गोजोननायनि खमि, अर्गिजम मोनदाङै आरो खम आथोन गेलेनो लुगैनाय। नाथाय बेफोर प्रब्लेम्सफोरा मानोथो जायो? बेनि मोनथाम गाहाय जाहोन थानो हागौ। जेरै देहानि प्रब्लेम्स बायदिब्ला हर्मननि अस्थिरता, मोदोम बारिनाय एबा लोदो जानाय आरो डायबेटिस सुगार बेराम जानाय। मेन्टेलि एबा खर'नि बायदिब्ला स्ट्रेस, टेनसन्स आरो डिप्रेसन। बे गासैबो मोनथाम इंराजि सोदोबनि ओंथियानो जाबाय सिन्ता खालामबाय थानाय, गोबां दुखु जानाय, जेबो खालामनो गोसो जायै जानाय बायदि बायदि। आसा खालामदों नोंथांमोना बुजिदों होननानै। जिउ खुंनायनि बायदिब्ला सिगारेट सोबनाय, जौ सेरेब लोंनाय, गाज्रि जामुंफोर जानाय, गोबां थावजों बानायनाय मुवा बेसादफोरखौ जाबाय थानाय, आरो ब्यायाम खालामनायनि खमि। नाथाय गिनो नाङा, बेफोरबायदि प्रब्लेम्सनि थाखाय डक्टरनि सेराव थाङाब्लाबो गाव निजायनो मोननैसो राहा लामाखौ मावनो हायो। जेरैबायदि मोजां जामुं जानाय, फिथाइ सामथाइ जानाय, गाज्रि बेसाद जानाय लोंनायखौ नागारनाय आरो जेसे हायो गोदै बेसादनिफ्राय जानगाराव थानाय। फिथाइ सामथाइनि अनगायै नांगौ बायदि ब्यायाम खालामनाय, फुंबिलि समाव नङाब्ला मोनाबिलि समाव खमसे खम 30 निफ्राय 1 घन्टाफ्रामसो खारनाय सर' खालामनाय। खर'नि गोजोननायनि थाखाय मेडिसिन लानाय आरो खुला-खुलि रायज्लायनांगौ। नांगौ जायोब्ला डक्टर एबा सेक्स'लजिस्टजों नायजाहैनाय। गोसोआव लाखि, आथोन गेलेनायनि प्रब्लेम्सफोरा लाजिनायनि बाथ्रा नङा। बेफोरखौ रायज्लायनांगौ आरो बेनि समाधानखौ नागिरनायासो बुजिनाय। अब्ला नों एबा नोंथांनि सोरबाफोर सिनायनाय 25 निफ्राय 34 बोसोर बैसोनि सुबुङा बै आथोन गेलेनायनि प्रब्लेम्सआव भुगिनांदोंब्ला अब्ला बेखौ गोरलै दासान। बेनो जोंनि जिबनखौ धंसबो खालामनो हागौ। जागरूक जा, समाधानखौ नागिर आरो सुखु गोजोन जिउ खां। जुदि नोंथाङा बे इनफरमेशनखौ मोजां नांदोंब्ला बे सोर जागोन इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, भिडिअखौ लाइक खालाम आरो 25 निफ्राय 34 बोसोर हौवा हिनजाव सुबुंफोरनोबो शेयार खालामना हो। नेक्स्ट भिडिअआव जों सावरायगोन 18 निफ्राय 24 बोसोर बैसोनि सुबुंफोरनियाव मा प्रब्लेम्सफोर जायो आरो बेनि मावफुंथायनि सायाव।